मौला नोंसोर नोंसोरनि मावनाय खामानियानो गासिबो हेंथानि खामानि नोंसोरनि मावनाय खामानियानो गासिबो हेंथानि खामानि सिमांखौनो जोंहा बाजै खालामनानै हरफाजाया होमबा जायखौ खि जाया एसे थाब खालामबानो जाबाय गुमै जोंबो जुलि जाया बिजों न'आव सानब्लाबो सानख'हाला सिमांखौ नोंसोर बिहामजो मोननाय दंमोन इउटुनाव फैबाय आइ एम सरि आं गोबां फैनाय जुलि बेखौ इसोरा गोसोबायदि मावहरो बेवहाय नोंनि दाय गैया खुलुमबाय साफ्रोमखौबो नैबे आंनि btrinfostudio इउटुब चेनेलाव आं नोंथांमोनखौ बरायना लाग्रोलायबाय स' जे नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव आङो होनो नागिरदों बे भिडिअआ जाहैबाय मा सिख्ला बिलाति नोंथांमोना एसे थांनानै नायना मोनथिखादों बे सिख्ला बिलाति बर' सावथुननि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव आं एसे माबा होनो नागिरदों फोरमायथि होनो नागिरदों बे सिख्ला बिलाति जेनोखि बर' सावथुना जाहैबाय मा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामपुर बिल बे हालामनिफ्राय बे सावथुना जोनोम मोननाय मानोना बे सावथुनखौहाय जेब्लानाखि जोंनि भारतआवहाय बा अल वार्ल्डआवनो मोनसे कर'ना भाइरास जादोंमोन बे भाइरासनि समावनो बेखौ जोनोम होदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बे सावथुनखौहाय माखासे कर'ना भाइरासनि खारनावहाय बेखौ देखायनो खाबु मोननाय जायाखै दा बेनिखायनो बे जेनोखि सिख्ला बिलाति जेनोखि बर'नि जेनोखि आबुं सावथुन बेखौ नोंथांमोना जुदि नोंथांमोननि हालामाव दिन्थिनो हागोन बे मोनसे सामाजिक बेयो मोनसे स्ट'रि नोंथांमोना बेखौ दा नैबे फुजा सिजोनावहाय नोंथांमोननि हालामावहाय नोंथांमोननि ओनसोलावहाय बेखौ दिन्थिनानै होनो हागोन मानोना ओरैबायदि मोनसे मोजां स्क्रिप्ट बियो बे अमृतलाल दैमारि बे सारनि बे स्क्रिप्टआ ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखादों सोर सोर एक्टर एक्ट्रेसफोर दं बाहाय निस्सय आरो बेनि जेनोखि करिय'ग्राफार मानोब्लाबलि नामजादा जेनोखि करिय'ग्राफार बर'नि गेजेराव दा सोलिबाय थानाय बे ब्रादारनि बियो लोगोसेनो नोंथांमोना नैबे दानिखि लोखि फुजा सोलिगासिनो नङा होमबा बे लोखि फुजानि सिजननि समावबो नोंथांमोना जे नोंथांमोननि हालामाव दिन्थिनो हागोन आरो ना मानोना आङो कन्टेक्ट नाम्बार होबाय थाखादों बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै बुकिं खालामनो हागोन आरो ना बुकिं खालामनानै नोंथांमोना बे जेनोखि सिख्ला बिलाति बर'नि जेनोखि सावथुन बेखौ नोंथांमोननि हालामाव दिन्थिनो हागोन आरो ना बे जेनोखि सावथुननि जेनोखि स्क्रिप्ट एन्ड स्ट'रि ओमफ्राय आं बेखौ एसे मोजां मोनदों आरो ना मानोना बेनि फुल स्ट'रिफ्रा जोबोर मोजां जोंनि समाजजों माने गोरोबफ्लेथारनाय मोनसे बे स्ट'रि बियो आरो बे सावथुना ओरैबायदि मोजां जादों ना नोंथांमोननि सायाव आङो ट्रेलारखौ होना होखादों बे ट्रेलाराव नायबा नोंथांमोना हमनो हाखासिगोन आरो ना बे सावथुननि जेनोखि आबुं माबाफ्रा मा रोखोम नोंसोरनो हमनो हाखासिगोन ओंखायनो बे सावथुनखौ नोंथांमोननि हालामाव जुदि नोंथांमोना लांनानै जुदि देखायनो गोसोबा दाथ' लोखि फुजायाथ' सानब्रै सानबा जायो नङा होमबा जुदि बबेबा सिनेमाखौ जुदि नोंथांमोना दिनैसिमबो जुदि कन्टेक्ट खालामदोंबाबो मोनाखिसैब्ला दिनैनि बे जेनोखि सिख्ला बिलाति सावथुनखौबो नोंथांमोननि हालामावहाय दिन्थिनो माने खाबुखौ लादो आरो ना बे आं नाम्बार होबाय थानायावहाय नोंथांमोना कल खालामदो कल खालामनानै नोंथांमोननि हालामाव दिन्थिनानै होबानो जाबाय दाथ' फुजा सिजोनावहाय लोखि फुजा फैबाय आरो लोखि फुजानि उनाव कालि फुजा फैगोन बे कालि फुजानि समावबो नोंथांमोना नोंथांमोननि हालामाव दिन्थिनो हागोन आङो नायदों बे जेनोखि स्ट'रिखौ आङो दा फिल खालामबाय ओमफ्राय माखासे बै समाव जे समाव दिन्थिदोंमोन फार्स्ट जाय समाव दिन्थिनो नागिरबाबो पुलिसफ्रा प्रसासनफ्रा बेखौ माने होख्रांहैदोंमोन मानोना दिन्थिनो खाबु जायाखैमोन माने पारमिसन होआखैबाबो दिन्थिखुमादोंमोन आरो ना होमबाबो बेखौ होख्रांनाय जादों बाहाय मोजां दिन्थिफुंनो हानाय जादिया ओमफ्राय अखा बांखानि बोथोर जालायबाय नालाय अखा बांखानि बोथोरनि खारनावबो बेखौ मोजाङै दिन्थिफुंनो हादिया स' बेनिखायनो आं दिनै नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों बे जेनोखि सिख्ला बिलाति जोंनि जेनोखि बर' समाजनि समाजारि जेनोखि सावथुन बेखौ नोंथांमोननि हालामाव आरो फुजा फोरबोनि समाव जुदि दिन्थिफुंनो गोसो दङबा नोंथांमोनहा आंनि बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय नोंथांमोनहा कल खालामनानै सोंहरदो आरो मोजाङै रायज्लायनानै नोंथांमोननि हालामाव दिन्थिफुंबानो जाबाय मानोना जेनोखि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होदों बियो बे जेखिनि जाय सिनेमाखौ दिहुनदों बिथांमोननिनो बे कन्टेक्ट नाम्बारखा नोंथांमोनहा कल खालामनानै सोंहरबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननि हालामावहाय दिन्थिफुंनो हाबानो जाबाय
मानोना जेसेबांनाखि जोंनि बर'नि गेजेराव सावथुनफोर फैगासिनो दं गासिबो मोजां खिन्थु बिनि गेजेरावबो नैबे जेनाखि सिख्ला बिलाथि बेयो एसे आलादा रोखोमनि आरो माने आलादा टाइपनि बे सावथुननि गेजेरजों गोबां माखासे जोंनि समाजाव मेसेज होनाय मोनसे माबा दं आरोना बे मेसेजखौ जों मिथिनांगोन आरोना नामावथ' नोंथांमोना मिथिखादों जेनाखि सिख्ला बिलाथि होननानै नङा होमबा दा नोंथांमोना सिख्ला बिलाथि होननानै माखौ बुंदों नङा होमबा सोरखौ बुंमारदों गुबै बाथ्राया मा बे सावथुननि गेजेरजों मा मेसेज होनायदों जोंनि समाजावहाय बेनि थार बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगोन आरोना आं बुंबाय थादों बे सावथुनखौ लिरदों होनना बुङोबा जेनिखि अमब्रेला दैमारि रामफल बिलनि नोंथांमोनाथ' मिथिखागौ रामफल बिलनिफ्राय गोबां मोजां सिनेमाफोर जोनोम जायो होननानै जे समाव नोंथांमोना नुदोंमोन गोरबो नोजोर मोनसे बर'नि सावथुन नुदोंमोन नङा होमबा राजु एक्टरमोन बेवहाय गोरबो नोजोरा ओमफ्राय रिंकुमुनि एक्ट्रेसमोन बे गोरबो नोजोरखौ जाय माने स्क्रिप्ट लिरदों बे स्क्रिप्ट लिरगिरियानो नैबे दा सिख्ला बिलाथि बेखौबो बिनो लिरदों ओमफ्राय बिनि हिर' हिसाबै सासेया जाहैबाय मा नोंथांमोनाथ' मस्ट फेमास सोलिफुबाय थानाय आथिखालाव रावबो सिनायि गैया आरोना सुबर्न बसुमतारी होनबाथाय रावबो सिनायि गैया स' बिथाङाबो बाहाय रल खालामदों स' नोंथांमोना नायबानो जाबाय आरो माखासे मोजां आर्टिस्टफ्रा बाहाय एक्टिं खालामदों आरोना जेनाखि फेमास सिगाङाव एक्टिं खालामखानाय बै माखासे आर्टिस्टफ्राबो बे सावथुनावहाय एक्टिं खालामदों आरोना स' नोंथांमोनखौ मिजिंथिदों बे सावथुनखौ बयबो अनसायगोन नोंथांमोना बुकिं खालामगोन आरो नोंथांमोननि हालामावहाय बे फुजा फोरबो सोलिफुबाय थानाय जेनाखि फुजा सोलिगासिनो दं बे फुजा समाव नोंथांमोना नोंथांमोननि हालामाव दिन्थिनो बे सुजुगखौ लागोन खाबुखौ लागोन आं बेखिनिखौ मिजिंथिनानै जेनाखि नैबे सिख्ला बिलाथि बर' सावथुन बे सावथुननि सायावहाय फंनैसो नोंथांमोननि गेजेरावहाय जेनाखि फोरमायनानै होनाय बेखौ आं बेखिनियावनो आङो फोजोबबाय मिजिंथिदों नोंथांमोनहा बयबो बे सिख्ला बिलाथि सावथुनखौहाय नोंथांमोननि हालामावहाय लांगोन ओमफ्राय लांनानै देखायगोन रायजो राजाफोरनि गेजेराव दिन्थिनानै होगोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय ओमफ्राय जोबनायावहाय मोनसे खावलायदों नोंथांमोना जोंनि बे btrinfostudio इउटुब चेनेलखौ जेसेबां हायो सापर्ट आरो थुलुंगा खालाम साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय नोंथांमोननि जेनाखि अनसायनाय जेब्लायबो जों मोनलांबाय थागोन आं बेखिनिखौ मिजिं लानानै दिनै जेनाखि सिख्ला बिलाथि बर' सावथुन बे ट्रेलारनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायथिनानै होनाय बेखौ आं एसेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों